बापावै आंखौलाय मानो बोनानै लाबोखोब्रा थै साला नुवाखै नामा नों हाफांनि अबस्थाखौ नुदोंब्रा नुनायखायनोथ' थाबाय थादोंमोन आं नोंलाय मानो आंखौ बोनानै लाबोखोब्रा थै साला बेफोरबायदि हामालै बेनि सायाव रावबो गैबावा आरो गस्लायाबो माबायदि गानदों आंहा मोजांसो नुथारदोंलै हाफांखौ थै साला बुरबक आया बाला मा जादों नोंसोरलाय जेबो जायाखै थौदो थांनोसै मानो हाफाङा इन्टारभिउ लायासै थोद मालाबा लासिगोन दिनै नांला इन्टारभिउ लानोसो फैदोंमोन नामाब्रा नोंलाय खाबुआ मोजांथारमोनलै इन्टारभिउ लानो हागौमोनथ' नों थै साला सिरि था नों आरो बेखिनियावनो फोसावनाय मोनसे गुरैयै जाय बिथांमोना बडि चेन्जखौ मोजां नुवाखै होननानै कमेन्ट खालामहरदों बिथांमोननिसिम मोनसे फोसावबावनाय नोंथांमोनाबो फिल्म नायो नङा होमबा फिल्मफोराव एक्टर एक्ट्रेस लोगो मोननानै मा जायो मेथाइ खनो नङा होमबा बबेबा हाजो सेराव दैमा सेराव मा मोगथाङाव सासे सेंग्रा सासे सिख्ला लोगो मोनबा मेथाइ खनलायनाय जायो नामा माथो सिरि सिरि लोगो हमखुमालायबा दैमा जिंफोराव बबेबा हाजोफ्राव लोगो मोनलायनाय नुबाथाय लोगो हमलायनाय नुबाथाय धुम्मा पेटासो दामोलाय मोगथाङाव हो थिग बिदिनो गुन्दाफोराबो जेवनो ओमफ्राय एक्टरा सासेल'नो ओमफ्राय एक्टरा फिल्माव बुलायनो हाबावोसो गुन्दाफोरजों जेसेबां बुरजा जाया मानो मोगथाङाव हायो नामा हायाना थिग बिदिनो बे कार्टुन सिरिजखौबो नोंथांमोना एन्टारटेनमेन्ट होननानै लादोब्रा गोबाङाथ' मोजांसो मोनखादों टपिकखौ बै जाय बिथांमोना मोजां नुवाखै होननानै बुंदों बिथांमोननिसिमसो बुंहरनाय जादों दै बिनिखायनो भिडिअखौ नायबाय थालांदोब्रा नोंथांमोना जेरै लुगैदों बेफोरबायदिनो जालांबाय थागोन होननानै बुङोना माबा आथुर बिथुर बिदि खालामदो होननानै मानो बुंबाय थायोब्रा नायबाय थानांगौ भिडिअखौ जालांजोबगोन गासैबो फारि खालि नोंथांमोना भिडिअखौ एन्टारटेनमेन्ट हिसाबैसो नायबाय था एसेबां सिरियास लानाङा सिरियास लानांगौ गोनांथ' जोंहा गोबां दं जिउआव नङा होमबा दे बिदिब्ला भिडिअआव फैफिनबाय नों न' सिङाव थांफिननांला मिथिबाय आच्छा दे मा जादोंहाय हाफाङा गोदान महर लादों गोदान सिरि था नों आइला मा दावराव जागासिनो दङब्रा हा आयु बाला गैलालै मा दावराव जादों हाफां बिराद गरम जाथारदों नामाब्रा जेबो गाननो गोसो जाथाराखै नामा नोंलाय एफा गरमाव बोरै गस्ला गाननानै थानो हानांगौ जाखोब्रा आं न'आवबो गस्ला गानखाथारामोन उफाय गैयाव न'खै बिखायावबो मा गाननानै लानांदों आं मा जालांखो बेलाय फै थांनोसै फै हाफां नों न' सिङाव थांदोलै बापावै मा एसे मोजां नुदोंलै स्लिम नंगौ नामा औब्रा साला स्वाद फैदोलै ओइ हाफां आं कल खालामगोन दे उनाव जागोन दे ओइ थफिराम हामालै फै थांनांसै आच्छा दे ओइ हाफां नोंबो न' सिङाव थांदो आयौ बाला लोमजां मोनलायथारबाय आं उदैयानो गिदिंजोब्बाय आंना हाफाङालाय मानो बिदि लांथं ओंखारथारखो आयौ नासोराय मा जाखो एमाव राजा आयौ बाला नों मोजां जाबाय हामबाय दे फारसेथिं आं हाफांनि अबस्थाखौ नुनानै लोमजाहां मोनबाय आयौ बाला आं न'आव थांनोसै मा जाखो मा खालामखो हाफाङा बुं दा बुंसै थांदो नोंबो न'आव थांदो मा खालामदों बे एमाव राजा आंनि बडिखौ हाबनो हायो र' नङाबा जानाय नङा थफिरामा साला जि मोजां नायखाबाय हिनजाव नुफेराखै नालाय बेसेरा रावजोंबो गोसो थोजाला मादै आबांखौसो फसायलाया आसोला जुदि आइनि मोदोमाव एमाव राजाया दङब्ला जोबोद जारला जाथारगोन बेनिखायनो एमाव राजाखौ माने आइखौ नायग्रोनांसिगोन थाबैनो एमाव राजा फावगालि बहा थांनो नागिरदों नों फावगालि नोंखौनो नागिरना फैदों आं न'आ माबोरै दं गासैबो नोंनाव फंसे बाथ्रा सोंनि आं नों एमाव राजा ना आइ मा नों मिथियो बिदिबा फावगालि आं नोंसो आइ नंगौ नामा बिदिब्ला एमाव राजा नोंनि बडियावसो दङ मा खालामदों बियो आंनि बडियाव थानानै न' सिङावनो उन्दुनानै दङमोन थ' होमबा न'आ माबार आयै माथोआ बोरै सोलायखो नोंनि माथोआ एमाव राजानि बायदि बोरै जाखो आं एमाव राजानि बडियाव दङ नालाय एमाव राजानि बायदि जागोन नंगौ नामा थ' बिदिब्ला आं रावनोबो खोन्थायाखै आरो न'आव रावबो गैखाया थ' होमबालाय माबार हे गसाइ नम ओम शान्ति सद्गुरु मा नुनांगौ मा नुहैखोब्रा आंलाय हे गसाइ माबाफोर पाप मावदोंबा आंखौ निमाहा होदो गसाइ आं जिनिसखौ नायनो होननानै नायाखै बोरैबा दासो नुजाफैदों गावनो हे गसाइ आंखौ निमाहा होदो दै बोरैबा नुफ्लांदोंसो आं ओम नमः आयौ बाला साहा दखानि साहा लाबोलाय माबार
मिथिबायना बाला आं उद्रायहैनांसिगोनसो बायदि मोनबाय आं फुजा होनांसिगोनसो बायदि मोनबाय आं बाला बे हाफाङा सोरनिबा आत्मायासो हाबाखैथ' हाफांनाव बेनोथ'लै सोरनिबा आत्मायासो हाबबाय खोमा बेनाव माने आं बुंलालै बुंनांला आंबो मिथिखाबायबालाय बुंला दे आया मा जाखो ओंखारदो ओइ र' थांफिनबायसोलै सुवादा गसायम सान्थि ओमफ्राय नोंसोर सानैयालाय मा जाखो आरो दावसे देलाय नोंलाय मानो गारनानै खारबोगोरखो हाफांनि मोदोमाव फाक्का मोदाय फैखादों बे हस्पिटालफोरावथ' मानसि थैसोगारोना बे मानसि थैनायनि आत्माफोरासो हाफांनाव थायाखैथ' थोद साला सिरिथा र' आं नारजि बुदांनो फन खालामनि माथो नारजि बुदाङाबो फनखौ रिसिभ खालामाखैब्रा मा जाबावनांगौ जाखोब्रा सन्थला दसथे सान्थि बेबो हाफांखौ नुनानैनो आंगा जाबाय मिथिबायना बेनोथ' आंबो आसरित मोनदों हाफाङाथ' मालाबाबो बेफोरबायदि माने मा बुंबावनो आरो आं लोमजाबाय आंखौ डाक्टरनाव लानानै थांदो लोमजाबाय औ लोमजाबाय नै खाफालाबो जि गुदुं जाखाबाय थोद साला गुदुं जामारबायथ' आरो थुदो लानानै थांदो आंखौ डाक्टरनाव बायना स्कुटिखौनो लानानै खारबाय थफिरामा थांदो आंबो इसोरनाव पापफोरखौ उद्रायहैनोसै पाप खामानि मावदोंमोनदां आं मालाबाफोर बेखौ आं इसोरनाव उद्रायहैनोसै नोंसोरखौबो रोंलालै आं मा जाबाय थायो बोरैबा नुफ्लांबाय जाफ्लांबाय आरोलै बेखौनो बेफोरबायदि इसेबां सिरियास लायोना लोमजागुलायनाय सासेयाबो बोरैबा हाफांनि मोदोमाव आत्मा हाबमारदोंबालाय थोद साला बेफोरखौ फोथाय नामा थौ थांनोसै हे गसाय इसोरनाव थांनानै थाबैनो निमाहा बिहैनांसिगोन आं सान्थि धुम फैगासिनो दं आं हाफां र' दसेल' नेथ' बे मादे हाफांनि लगाबा मामोन दा आं बेखौ बोरै मिथिनांगौ जाखो दे बरिं मोनथारबायलै आं मादे हाफांनि बडियाव थानानै बे फावगालियालाय माला खोन्थाहैगोनब्रा मादे हाफांनोलाय माथो मानसियालाय दाबो मोनफैया बोरैबा आला खालाम मोनथारबायलां हाफां फैफिनलायथारबाय माथो बेलाय मादे हाफां बायदि जानानै रायलायनो र' आंबो हाफां मानो बाहेराव थाबाय थाखो थुदो न' सिङाव मानो आदा थफिराम हो आदा होनलायदों नों दिनै आंखौ बेबो बेसेबा अननायजों होनदोंथ' आरो नोंखौ आदा थफिराम आदा हाफां आंनि सैनाय दिनैसो नों आंखौ अननाय नोजोरै नायबाय बिखाखौनो फुवारना खिन्थिसिगौमोन आं हनुमान जानायमोनब्ला आं दि नोंखौ बेसेबां अनो हाफां होमबालाय हनुमान बायदि बिखाखौ बख'दो नायनोसै आं एसे सोगाबबावनि र' सम जोंहानि आबाखौबो बांद्राय टेनसन होयोना बियो बेनिखायनो दिनै बेखौ पानिशमेन्ट होफिननो र' आदा थफिराम नायनो आराम गैला आंनि बिखाया गलिजोब्बाय बिखाया बिखा जानानै गैला हाफां बेसेबां अननाय गाराङै आंखौ आदा थफिराम दा होनसै हाफां होनबावगोन आं आदा थफिराम नायनो आराम आंनि बडिखौ मा खालामदों बियो आइ थफिराम जल्दि थां बेनिफ्राय आइला मादै फैबाय माथो दानाबा मा जागोनलै जल्दि थां नङाबा पुलिस लिंहरगोन आं बापा ओइ दानि गथ'फ्रा मा डेन्जारलै र' थांगौ बोरैहाय लावथिया एमाव राजा दाथ' नों बुजाखासिगोन आइजों बिराद साजासे बुथारो नामाब्रा बैयोथ' आरो आंनो दिनैसो माइखौ बेबायदि हालोदाव नुबाय नोंनि थाखायसो नुनांगौ जाबाय लासिं सिंनो नोंखौबालाय दिनै गारनायाव गैयाहाय आरो बाइकखौबो लांनानै नोङो सोखावहैबावदों ना नोंनि थाखायनो बिहु जानानै आं हस्पिटालाव थाहैनांदों बिनिफ्राय आंनि जिउआ नोंनावसो थाहैबाय नोंखौ गारनायाव गैया आं बुनाङा आंखौ गारनायाव गैया आं खागासिनोसो ना नों सरि आंनि मोदोमखौ मानो बिदि खालामनांगौ नोङो थफिरामनो मानो देखायनांगौ आयै बुनाङा नोंनि मोदोमासो दागि थागोन नंखायबो नङा खोथाया प्लिज आंखौ बुनाङालै आं निमाहा बियो आं गोरोन्थि मावफ्लांबाय निमाहा बियो गोरोन्थि मावफ्लांबाय ना दासिमसिम खालामबाय नों आंनि बडिखौ लानानै जल्दि गस्ला गानैथ' जागोन मा जाबावगोन आं दा सेस्ला सिं खालामबाय आंनि बडियाव थानानै बे एमाव राजाया गैला मा जाबावनांगौ जाखो दे आंनि मान सनमानखौ सेस जाजोब्बाय बे
एमाव राजाया आयै नों टेनसन लानाङा गासिबो थिग जाजोबगोन माब्रै गासिबो थिग जागोन दे जेब्लासिम आं एमाव राजानि मोदोमाव थाबाय थागोन अब्लासिम जेबो थिग जानाय नङा आं नारजि बुदांनो खोन्थाना लाबाबो नारजि बुदाङा फोथायखाया आं हस्पिटालाव ट्राइबो खालामदोंमोन नाथाय नारजि बुदाङा फोथायाखै आं खोन्थागोन आफानो आफाया फोथायखागोन आंखौ एमाव राजा नारजि बुदां एमाव राजा लावथिखौलाय मानो लादों आरो बेबायदि हालोदाव जोंहानाव मानो फैबावखो नोंलाय साननैसो रेस्ट लाथ'बानो जायो आफा बियो एमाव राजा नङा आइसो बियो आइनि जिउआ एमाव राजानाव दं आरो एमाव राजानि जिउआ आइनि मोदोमाव दं औ नारजि बुदां आं हापां धोद मा गोदाव सोराव मा जानला मोनला बखिला बायदों नोंलाय एमाव राजाया एसे खर'आ गाज्रि जानानै दङ दे एक्सिडेन्ट जानानै नोंथ' मोजां मानसि ना नंगौ आफा बे थिगखौनो बुंदों बे आइसो नंगौ नारजि बुदां आं हापांसो मानो फोथाया दे र' आं अमा राजाखौ फन खालामना लिंहरनि बांद्रायथारबाय नोंसोरना हेलौ अमा राजा एमाव राजाया जोंहानाव दंफैयो लांफै अके आं थाङा आं बेवहायनो थागोन नारजि बुदां एमाव राजा नोंनि देहाया मोजां जाथ'वाखै नों साननैसो मोजाङै रेस्ट लानांगोन मिथिबायना आरो फां फुङा सलिया मादै हापांनि देहायाबो बारा मोजां नङा बेबो हस्पिटालनिफ्रायसो फैनाय बेनिखायनो नों न'आव थानानै आराम रेस्ट लादो मिथिबाय थ' न' सिङाव दसे जिरायथ' जेब्लासिम अमा राजा फैया नों बेवहायनो थानांगोन हे आफा नान गसाय नैबे फिसा सन्थलाखौ गावनि फिसा साननानै निमाहा होदो माबाफोर गोरोन्थि मावदोंब्ला फिसा साननानै मोजां लामाथिं आगान सुरनो गोहो हरदो आफा बोलो हरदो आइ दहफोरखौ निमाहा होनानै गावनि फिसा होननानै बोजबनानै लादो हे आफा नान गसाय अबं लावरि सन्थला दिनैलाय मानो इसिबां इसोरखौ गोसोखांखो गोसोखांनांगौ गोनां जादोंलै फुजानि खरस लायदो बिश्वकर्मा फुजा दङ ना लायगोन लायनि र' मा जादों दिनै बेबा माबाफोर जायाखै बे गावसो मिथिसिगौ आरो खोन्थानाबोथ' लाखाया बापावै हापां आंखौ गोसो थैयो नामाब्रा एसेबां दिन मानो खोन्थानानै लायाखैमोन बे जाम्बिया नङाबा आं नारजि बुदां थाबाबो खावनानै लांगौमोन ना हापांखौ मालायफोराबा हाबा जानायफोरानो खारलाय लालाय जागासिनो आंबो लागौमोन ना हापांखौ हापां दाथ' आं नोंखौ बावनो हानाय नंला नोंनि बे समायना मोदोमखौ नुनानै बांसिनसो नोंखौ गोसो थोबाय आं हापां आदा होनलायदों नों आंखौ दिनै आदा मानसियालाय फाग्लासो खोमा हारसिंनो माथो मिनिदोंबो गाबदोंबो आदा होनलायथारदोंमोन फाग्लिया नाथाय आंखौ मोजां मोनो होननानै मिथियामोन आं आयौ आब'नो खोन्थाहैनांसिगोन आं नङाबा बियो मालाबा माइरं बिनायसो जासिगोन मालायनाव हापांलै आला बे गथ'आलाय मानो नारजि बुदांमोनाव थांनांगौ जाखोब्रा साला न'आव थानानै बुंखादोंमोन आं बेखौ बेनि सायाव हापाङा नुबाबाथ' आरो रागासो जोंसिनबावगोन खोमा जिबायदि बाइकखौ खावनै सोखावदों जियानो जादोला मानसिखौ लाना फैफिननोसै आं नोंसोर गासैबो गोसो होनानै खोनासं बेफोरबायदि फौसौलिया खोथाफोरखौ दा बुंलाबाय बबे दुनियाव नुनाय हो बबे दुनियाव खोनानाय नारजि बुदां नों मानो फोथायासै दे आंनो हापाङा आरो आं एमाव राजा जामारला खर'आ जामारला बिसोरना डक्टरा ओरैनो बुङाखै बिसोरखौ नारजि बुदां बोरो एमाव बेटाया बैलाय जिरायनानै दं आफा नों फैनाय मोजाङानो जाबाय आं थांफागोन नोंजों हायला हापां नोंलाय मानो आंखौ आफा बुंलाबायखोब्रा एमाव बेटा फै न'आव थांनोसै आं एमाव राजा नङा दे आंखौ एमाव राजा बुंबाय थानाङा आयला मा होननाय जादों बेलाय अमा राजा ओरै फैलाय मा खोथा नारजि बुदां माने खोथाया ओरैबायदि जाबायलै एक्सिडेन्ट जानानै खर'आ जाला बिसोरना एमाव राजाया बुङो गावखौ हापां हापाङा बुङो गावखौ एमाव राजा आच्छा बार थाइबानि लारु बेनिखायसो बिदि रायलायदों आंजों बोरैबा जाबाय मानसिफोरा बेनिखायनो बिसोरखौ बारा जेबो जर होनो हानाय नंला डक्टरनाव चेकआपनि थाखाय थाबैनो लानानै थांदो नोंबो आंबो गाबोननो लानानै थांफिनगोन हापांखौ अब्लासो मानसिफोरखौ एसे नोजोर होबाय थानांगोन आच्छा बार थाइबानि लारु आं गावनि लोगोआवनो लाफाबाय थागोन बेखौ एमाव बेटाखौ आं जेराव मेराव हगारथ'लां बिदिखौनो खालामदो आंबो बेखौनो खालामगोन आच्छा दे एमाव बेटा फैदो थांनोसै आं थाङा होननायखौ मानो बुजिया थोद साला एमाव बेटा हामा फै थांनोसै आफा आंसो एमाव राजाया आंसो थांफागोन आं हापां नङा ओइ एमाव बेटा बिदि होननाङा गासैबो थिग जाजोबगोन थौदो न'आव आइया सिन्था जागासिनो आयै नों थांथ'दो आं गासैबो थिग खालामनो जुजिगोन मानि थाखाय मा जादों बेखौ आं नायगोन नोंसोर फोथायाना आं हापां होननानै बुंबा आरो अमा राजा खोनासं आंखौ गावनि फिसा लानानै दासानखा मिथिबाय आरो आंखौ जानला माला बुंलाबाय थानाङा आं हापांसो नारजि बुदां गावनि हिनजावखौनो नों सिनायासै आरो ना जागोन दे आं बुजिखादों नोंलाय आंखौ बोरै सिनायबावनो नङा होमबा एमाव बेटा थौदो थौ हापां थां दसे रेस्ट लाहैथ'दो आरो फावगालि ओंखाम ओंख्रिफोरा मोजाङै संबानो जाबाय
दिनै सानसे आइखौ जेबो मावनो होनाङा हायला ओइ भगालि मा जाबावगोन दे दा बेनोथ' रावबो फोथायखानाय नंखाया बेनिखायनो नोंसोर सानैसो बिदिनो थाथ'नांगोन आरो आइखौ लोगो हमनानै बेनि सलुसनखौ लानांगोन दाथ' नोंसोर सानैखौ लोगो हमनो होलाना दा हराव लोगो हमलायखुमाबानो जाबाय आं आइखौ फन खालामनानै बुंहरगोन औ बिदिखौनो खालाम आं बे बरियाव थाबाय थानो हानाय नंलालै जागोन दे खालामगोन दा हराव नोंसोर सानैजों लोगो हमलायहोगोन आं अके अ मारादा नों आंखौ फोथायाखैना एमाव बेटा सिरि सिरि था एमाव बेथा नोंनि एमाव बेथायानो खालामजोबदों गासैखौबो एमाव बेटा बांद्राय खर'खौ प्रेसार होनाङा नङाबा गावखौनो बावगारग्रासो जाबा सेस नों बेनिखायनो बांद्राय खर'खौ जेबो जर खालामनाङा आंखौ जेबो साननाङा नोङो सिरि सिरि था आरो नोङो थाफाबाय थानांगौबा आंहा सेससो जागोन मारादा धोद एमाव बेटा हामा बालनि मानिफ्राय मा जालांजोबनो हमखोथाय आरो मोनसे खोथा गेजेरावनो बुंथिलायबाय आं भिडिअखौ एक्सपेरिमेन्टसो खालामदों होननानै बुंदों बेखौनो सोरबा माबा नोमा खिथु बायदि भिडिअ होनलाय लांबायलै बिमानि खिथु बायदि बोरै भिडिअ बानायनांगौ जाखोब्रा जोंलाय जात कमेन्ट लिरनानै हरो बिराद गाजा लिरना हरनाय बायदि मोनथारदों खोमा आसोला लाब्रा नायबाय थायो गावहा एसे लाब्रानिनो फेमिलि मानसिखौ बिदि रायनो हामाब्रा भिडिअखौ एन्टारटेनमेन्ट हिसाबै लानांगौब्रा मोगथां मुलुगावलाय बेफोरबायदि जाखाया आरो फिल्माव गासैबो दिन्थिजोबनायानो मोगथां मुलुगाव जाजोबाब्रा बिदि होननानै जों फिल्म नायालासिनो थायाना नङा होमबा बेनिखायनो भिडिअखौ इन्जय खालाम एन्टारटेनमेन्ट हिसाबै ला अके बाय आरो लाबेयाव नायगिरि लोगो नोंथांमोन खायसेयाथ' जोंना जोबोद मोजां मोनगासिनो दङनो बिथांमोना कमेन्टनि गेजेरजों बुंहरखायो बिथांमोननिसिमबो बिराद बुरजा अननाय जासिहरबाय